गारि बिहरखौ नुवाखै नामा बासोमोन थांनांगौ आंहा गारि नुफेरबायदि बिदि गारिखौनो गिबाय दै गारिखौ गिया जायो ओरैनोबा गारिजों एक्सिडेन्ट जानानै थैयोब्ला सोरगोबासो मोनानो राजाया लाङानो हजोंहाय गोजौआव आयु बिमा टाउना जा खस्थ' मोनबायदां खस्थ' मोनो टाउना मालाय आरामसो बिजनेस गेलेनो मानो नङालै जाम्बि बेखौ होनाखै आं बे एफा गिदिर गिदिर बिल्डिंखौ हाया थिखोनांगौना हायासो जा खस्थ' मोनबायदां होननानैसो बुंदां जाम्बासियान खोथा दा रायलायहैखा दा मा जाम्बासियान रायलायलाबायनांगौ आंलाय मोजांसो रायलायखागोन ना आफा ए सफैबाय आइ जावसो फैदो फै दे जिरायदो दे दहायनो सफैबावगोनसोमोन आफा गारि बिहिरानो अयथासार गारि बारसन नागिरबाबो जाया बावनो लेट जादों ना बिमा नोंनो गारि नुफेरबायदि एफा गिख' गारिखौनो एफाग्राब गियो आइयालाय आफा दङ नोमायाबो दं ना बिमा नोंजों मादा सफैबाय नै आफा सिखाथ'लाय मानो सिखाथ'लाय जिउ गोलाव जाथों जावैसोआ राजु अफाय थांदों आयै कलेजाव थांदोंमोन दाबो सफैयाखै दालाय सफैगौ बियो नै माथो आब' गुमैमोना सफैबायलाय आगै दाना कलेजाव साबजेक्टआनो खमायजोबथारबाय नामा माथो लेखाखौनो गांसेल' लादों नोंलाय खमायाखैलै गुमै बेनो दं इम्परटेन्ट नट्सफोरखौल' लिरना लाबोनो गांसेल' खाथा लाङो आं फरायनायाबा माबादि फरायो खालि खाथा गांसेल' लाना थाङो हनै कलेजाव बिसासखौनो मोनला आङो है आफा नोंबो मा होनो कलेजाव थाङाखैबा बहाथो थांखो आंलाय जिरायथ' गुमै दे आगै आङो जिरायखानायखा गसङाखै आं जावैसो जिरायथ' आइ दे जावैसो जिरायथ' औ दे आफा मा जिरायथ'ब्रा नों जिरायथ' आंखौ हारसिं गारलांनानै गावसा माबा रायलायखोमा हैयाथ' आच्छा माथो खालामनो सानमारदोंब्ला बिसोरलाय आंखौलाय हारसिं गालांनानैलाय गियो होननानै मोनथिखागौ मा खि मोनजानो गालांखो बेलाय गनसो दै साला ओमफ्राय गुमै मा ओंख्रि जाबोआ माबा ओंख्रिसो सोंलाबायबाय गावसोर जानो होननानै फैदों एफा फुङाव ओंखाम ओंख्रि मोनजाबोस्लाबो हे गुमै दाना आब'आ हाबा जाहैनानै नोंसिनाव फुङाव ओंखाम जाला नामा गोदो सिख्लायाव माथो सिखारबानो फुङावनो ओंखाम संग्रायाव थ्रोब हाबनानै जायोमोनलाय बिदि हाबावो बियो आंनाव हाबा जाहैनानै गासिबो सोलायहोजोबबाय आं बेखौ ओमफ्राय गुमै उन्दैखौ बहा गारबोखो गरम बन्द मोननायखाय हजों बिबैमोनाव थाहैनायानो थिनहरदां नांस'आ बिमा बिफाखौनो हे र' गुमै बिनानावनदां आगै बिनानावनदां नै खोनाबाय गुमैमोन फैदों आब'मोन फैदों बिनानाव ना आगै बहुद एसे रायलायनां र' गुमै बिनानाव आगै माबा नै गुमैया रायलायगासिनो नै दासो सफैदों बारा गोबाव जायाखै नै नोंजों गुमै एसे रायलायदो दे एसे रायलायदो एसे आगै हेलौ आंसो राजुनि बिगुमै आं थारमानि बेनि बिब'नि फिसाय असे आं सोरजों रायलायदों बिनानाव फैनो जोंनाव बिबोनांनो राजुनो ए आगै hey दोनथ' दे आलासिफोर दंना दा हरफिनगोन आं गैथारलै आगै मोजां जागोनदां बेखौनो लादे आगै नायनोसै गुमै खाफालाव मा लिरनाय दं नै फिसाफोर
गोदो आं नोंसोर उन्दैयाव टाउनाव हा बायनाय दंमोन नालाय दा नोंहा बेखौ मा खालामो बेखौसो रायलायनो लिंहरदोंमोन आं हो बे हाखौ मा खालामनांगौ दे नङा होमबा बिमा हजोंनानो हाया न' लिरनायाव सोलिखायो बेजोंनो लिरबाय थाखायो जोंहा दाद जाम्बा सिरि था नोङो नङा गुमै माने बे टाउननि हाखौ नोंसोर फाननानै थाखा लाङो ना न' लुनानै थाफैयो बेखौसो होनदों आफाया बेखौसो होनदों बिमा जों मा रायलायामोन बेखौ एसे खिथाना होदो फाननानै थांब्लाबो लससो जागोन नामाथाय ओरै फारसेथिं न'बो लुनानै थाफैनो हाया एफा दाम गोसानि हा हानि दामाथ' गोबाङानो जाबाय सोंदावनोनो हाला आच्छा बिमा ओरै खालामसै नामा बे टाउननि दाम गोसा हाखौ ट्राक गंब्रैसो लांनानै हजोंनि हायाव एकदमबारे सारलानानै दाम गोसा खालामहैसै नामा आं दहायनो होनखादोंमोन नोंखौ जाम्बासियान खोथा दा रायलायलाबाय होननानै बबे हाखौ लांनानै दाम गोसा जाहैलाबायनांगौ सारलाबायनानैलाय थारमाने बेनि हा बैनि हा एखे नालाय बिसिनावलाय मा दाम गोसा जाखो नंदां ओंखायनो बे दाम गोसानि हाखौ हजों ट्राक गंब्रैसो सारला हैनानै दाम गोसा जाफायो खोमा नंदों आरोखि बिमा नङालै गुमै माने जोंनि बे टाउननि हाया बिराद दाम गोसा नालाय नोंसिना गामि दामानो गैया दा ओंखायनो बे नोङो बे टाउननि हाखौ लांब्लालाय बहाथो दाम गोसा जाहैनांगौ बेयावल'सो जागोन ना हा बिसिबांथो थाङो आगै 20-30 हाजारसो थांथारदां बिगायाव बिदि नङा जावैसो 20-30 हाजारजों मोना गैयाबाबो 30-40 लाख थाङो 30-40 लाख ओइ मा जाखो र' बिमा औ गुमै जै बिगासे बिगानै हा थाबाय फुरा क्ररपति जाखाबाय जोंनाव बिमा नों मा खालामो खालामदोलै आं नोंखौ खुलुमगोनलै बिमा आं नोंखौ खुलुमगोन आफाजों मोजां रायलायदो नोङो बिराद लोखि बिमा अयथासार लोखि हा नोंसोर न' लुनो हायाबालाय फाननानै फैसाफोरखौनो लांदो आयु 1 लाख 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख 20-30-40 लाख आयु बेसे जाथारगोनदां बिमा ना 40 लाखबा ओंखायनो नोंखौ बे गिदिर लाखानो थिनदोंमोन आं हा नोंसोर न'खौ लुफैनो हायाबालाय हाखौ फाननानै फैसाखौनो लांदो हजोंहाय मोजां सम्पति सोरजिहैदो ट्रेक्टर बायदो दालाय हनै बेटारि गारिबो दंबावो बेफोरखौ बायनानै सालायबानो जाबाय हाबाब आफा 40 लाख थाखानि मालिक जानानै सोरबा ड्राइभार जाबावो नङा होमबा बिमा दै नों सिरि थादो नोंजों रायलायनानै जेबो लाब गैया दा मोनायाव मोजाङै रायलायफिनसै आफा बिदिबालाय दा मोनायाव मोजां रायलायदिनि आइदे फैदो गुमै एसे बेरायहैनोसै गोजौआव आगै फैदो आयु माथो नुजोबो बिल्डिंखौ नुहुरजोबो आगै हावनै गारिया जों दहाय फैनाय लामा ना बे औ बेनोथ' गुमै नुहुरजोबो फाग्लासो बिल्डिंआ आयु आगै जा मोजांखा फै गुमै नोंनानाव जागोनखौ नैबावनो दोनफैगोन आं बेयाव लुनोसै आंबो सम फैब्ला उन्दुनो ओरै खथासेखौ बानायनानै दोनफादे है जेबो सिन्था दाखालाम गुमै नै खथासे खथानै खथाथाम खथाब्रै रुम मोनब्रै दं बहा उन्दुनो नों गुमै आयु नुहुरलाजोबखायो बिल्डिंफोरखौ हनै ओमफ्राय आगै बे जोंनि हा बाहाग दं होननाया बबे साइडआव थाय नायनायनि थौ दै थौ गुमै थौ फै नायनि बिमा नों थाथ' दे बे जोंनि हा जागोनखौ जों नायनानै फैनो दे थां हनै गुमै हनै बे हाइरड सेरनानो बेनो हायाबो माथो एखेब्रा जोंनिजोंलाय गुमै हनै बेनो हाया दाखालि एसे खोस्रोनानै दोनदां ओमफ्राय बै हांनि ओमफ्राय हाबो माथो जोंनिजों एखे खालार एखे ओमफ्राय माब्रै नोंसिना एफा दाम जाखो आगै है बे टाउननि हा नालाय एसे दाम बारा नोंसिना गामि जाहैबायना दाम खम जाजा लोंजा बेनो 40 लाख आगै गुमै बिराद दाम जाबाय दा टाउनाव हाया बोसोरनैसो थाबावबा नोङो 1 क्ररखौनो मोनगोन 1 क्रर बांद्राय गोबाव दोनजायालै आगै फाननानै लांमारसैसो आं
उनावहाय बोरैबा दुख थैलांब्ला दिगदार जागोन 30-40 लाख थाखाबोथ' खम नङाना आगै आं दां लुगैबाय थाखाखौ बेथ' नोंसिनिसो खोथा जाहैबाय गुमै आंना खिन्थु नै खालमासि लन लादेरनानै बिल्डिं धालायनोसां भारा रेस्टुरेन्ट लजिं थजिं खालामजोबनोसां आंनो हले टाउनाव नाङालै आगै न'थ' लुलां नांगौबा हजों गामियाव आराम न'थ' लुना लायनोसै 30-40 लाख थाखाजों नोंसोर गामिनि मानसि टाउननि बिजनेसफोरखौ रोंखानायबो नङा गुमै गामियावनो हजोंनो बिजनेस मावहैला बायदो थौ गुमै होमब्ला थांसै हाखौथ' नुखाबायना थौ थौ ओमफ्राय आगै बिनानावा नोंना माला फैयोनो देग्लायनो ना खालमासि है गुमै बेलाय आं लायबानो फैयो एसे थाखा बुथुमग्रोबावनां आगै नों थाखाखौ एसे बुरजा बुथुमना लाखा ओमफ्राय गोथार जुलि लादे आगै आजिखालि मानसिफोरखौ आङो गोथार जुलिखौनो लानाय नुला माबा सिख्लानाव आलासि जाहैसै बिदिनो माबा बुलाय सोलाय दुमजाना हरनायसो नुयो आं बेथ' गोथार जुलि जायाना आगै लासिंसिं जायो आगै ओंखायनो अननानै गोथार जुलिखौनो ला थै गुमै आं बिदि नङा बेरायलायबाय थाब्लाबो आं बिदियाव गैया आगै गोरोंफोरनि मोजां मोननाया बिदिसो जानांगौ बेखौसो थार मोजां मोनलायनाय होनो दानि जुगनि गथ'फोरजोंथ' हास्लाबा जारलाथार थौ होमब्ला गुमै न'आव थांफिनसै थौ माबा आगै आं टाउनाव गारि गोमनायजोंनो उन्दुनो ओंखारखायालै आच्छा आगै बे बेसेबां लायोलै बे गेटआ दा सावथेनायजों लहाजों जाबजों बिदिनो 30-35,000 थांगोन गुमै माबा एखमबा जोंनि गामियावबो माबा मुलि दैबायग्रानो माबा इन्सुरेन्सनो माबानो फैसा जासिनाय माबा LIC दोनहोला नागिरनाय जासिदला होयोलै आगै ओंखायनो बिदि बानायब्ला मोजां जागोन बादि मोनदां हाबनो हायिनि औ गुमै बिदिखौ बानायनांगौ बिदिनो सिखावफ्राबो मानसि मोजां बादि थांफ्लानानै थ्रोब न' सिङाव मानसि गैयाबा हाबनानै थाखा सना लांलाबायो ओंखायनो गामिफ्रावबो बिदिनो गेट बानायनानै वाल होनानै साथाय बेरा दुमलाबायनानै थानांसिगौ आरो नोंथ' नै आब'नि हाखौ फाननानै थाङोब्ला 40 लाख मोनलांबावनोसै मानसिफ्राथ' बिनि खुगा बैनि खुगा मिथिगोन ना सिखाव हाबनायनि चान्स थायो गिनांगोन नोङो ओंखायनो लहानि गेट होनानै थिं बेरा साथाय बेरा होदलाजोबदो नोङो आगै बिदिसो दा बेफोरसो दा जों बिदिनो अनलायनानै जाबाय थागोन दे आगै ओमफ्राय गुमै नै आं होनखानोसै नों जुदि 40 लाख लांनो मोनोब्ला ट्रेक्टर 8 लाख सोनि बायदो बिदिनो बाला अन्थाइ रोगाहोदो ड्राइभार लानानै मेसेंफ्राव दैज्लाङाव नोङो 2 माससो हालौहोदो होमब्लानो गुरलाब गुरलाब फैसा मोनफिनगोन नोङो ओमफ्राय टाटा मबाइलबो बायनो दाबाव टाटा मबाइल बायोबा नोंहा बिराद लाब माइ रोगानाय औवा रोगानाय दाउ ब्रयलार रोगानाय बिदिनो माबा थालिर रोगानाय बेंगलाव लाङोना थालिर टाटा मबाइलफोरजों बिराद लोखिलै आगै नोंना बिब'आ बिराद लोखि आं ओंखायनो थुरसि लथाखौनो सुबावा अननानैसो नोंब'आ ब्रा ब्रा गाव सिख'नानै सुबावो जोंना न'खरैनो लोखि गोजाखा गुमै खैफोद आफोदफ्राबो जेबो जाफेरा जोंनाव सान्थि दोनो भगबाना जोंखौ सोर जा रोजा रोजा साबायखरलै इसोर बे राजु बिब'खौ आंनो हरनायनि थाखाय थौदो गुमै न'आव थांनानै आराम गाइखेर साहा लोंहैनोसै ओमफ्राय गाइखेरा मोसौनि ना बोरमानि आगै बोरमानियाथ' जोंनियाव मोना मोसौनि आरोखि मोसौ जारसिनि आं मैसोनिखौ बांसिन मोजां मोनबावो जायो मैसोना बे बाथोनावसो थांनांगोनलै थौ थौ गुमै थौ आं नोंबोखौ बिराद मोजां मोनखायोलै आगै